खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो थांगासिनो दङ आङो फिसा बिसनाथनि सिङाव थानाय बिबारबारि गामियावहा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ आं खिथिलांगोन लोगोफोर दायो जों मोनफैबाय बिबारबारि गामिनि बाथौ थानसालियावहा मिटिं दङ लोगोफोर बानजाय आफाद जारिमिन बुरखांनाय आरो जौगाहोनाय सावराय मेल सिबिसार गुदि दुलाराय बाथौ गौथुम लोगोफोर दिनैनि सावराय मेलावहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी बिथांखौ मिटिंआवहा आलासि महरै हांख्रायनाय जादों सफैनो हादों जोबोद जों खाफाल गोनां होननानै जों सानना लानांगोन बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि फंबाय राजकुमार बसुमतारी बिथांखौबो आं बे समाव साबायखर बावदों लोगोसेयैनो फैनो हादों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय आलदियाबारि गामिनि जा सासे इउटुबार अनिमा मुसाहारि बिनानाव बे समाव बिथांखौबो साबायखर बावदों लोगोसे दिनै हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगाङावनो बे बिबारबारि गामिनि मानिजाथाव गाहाय आफादगिरि लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौ गिबियावनो बराय बिबुंथिखौ होग्रोनो थाखाय आं खावलायबाय जोंहा दिदोमै दानानै दोनखानाय बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दंखायो हिसाबै दिनैनि जि मेल सावरायनो लानाय बिनि गुबै उद्देश्यखौ लानानै जेने बिथांमोना हाबाफारिखौ दैदेनलांगोन बिनि थाखाय आङो मानिजाथाव नेहाथारिखौ दिनैनि जि आफादनि हाबाफारि बानायदों दा बेखौ फरायथिनानै होनो थाखाय आं बिथांखौ खावलायहरनाय जाबाय 2025 मायथाइ रुफाथि मायथाइ फालिथाय फोरबोजों लोगोसे गोथार बाथौ सान बेजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारि 27 आरो 28 जानुवारि खालाराव खुंनो लानाय जिथुनाखि जों गामियारि जारिमिन बुथुमनायजों लोगोसे जों माखासे जारिमिन बुथुमनाय आरो जौगाखांहोनाय जों मेल बा मावबादा लाबाय थादों गामि गामि बे हाबाफारियाव जों गंफ्रोमबो गामियाव जों हाबबाय थादों गुदि बाथौ गौथुम माइनाव आफाद बानजाय आफाद लाइमोन गासै रायजो राजाखौ लानानै जों सावराय जथुम लाबाय थानाय जादों बे सावराय जथुमाव जों माखासे हाबाफारि जों लादों दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय जोंहा बानजाय आफादखौ जोंखौ खावलायदों बे हिसाबै जोंनि बानजाय आफादनि गागि बिबान मोननाय गाहाय आफादगिरि बिथां खाथिराम आदाखौ गावनि बिबानखौ लानानै दिनैनि मेलखौ सालायनो थाखाय आं बिथांखौ खावलायहरनाय जाबाय सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ आं बरायबाय लोगोसे दिनै बे ब्रैथि मावबादा जारिमिन बुरखांनाय आरो जौगाखांहोनाय सावरायमेल सिबसार गुदि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नैबे बिबारबारि गामिनि थानसालिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो दौरि आफा आफादगिरि बरायग्रोबाय दा जोंनि सिबसार प्राइमारि बाथौ गौथुमाव गं 17 थामहिनबा 17 खान गामिजों मोनसे प्राइमारि दाना लानायाव 315 थामहिनबा 315 घरजों मोनसे जों प्राइमारि दाना आफाद लादों बे गासै बाथौआरि सुबुंखौ आङो साफ्रोमनिबो गोजोन हास्थायनानै आं दिनै बे आफादखौ आजावना लानाय जाबाय आरो थांखि बायदियै दिनैनि बे सावरायमेलखौहाय आबुं महराव जाफुंहोनायाव जोंनि मिरु गौथुमनिफ्राय हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथांखौ बरायबाय लोगोसे इउटुबार बिनानावखौ बरायफाबाय दा जोङो दिनै बे हाबाफारिखौ आङो दैदेननो थाखाय आखायाव लाबाय जोबजासिम नोंथांमोना अनसायनानै धोरोमनि थिलियाव गब'नानै जोंनि जोबजासिम जाहाथे नोंथांमोना सेरखाय बेरखाय जायालासिनो जोंनि जौगाखांहोनायनि माखासे हाबाफारि लानायाव सावरायनायखौ नोंथांमोननि मददखौ जों मोनगोनखौ आसा थिबाय आरो इमारजेन्सि सोरबा आफाद दैदेननि सिगाङाव आं खावलायखादों बांसिन जुदि सिरियासलि जे अबेबा गमामै थांनो गोनां जायोब्ला आफादनि आफादगिरि बा नेहाथारिखौ एसे बुंनानै थांनांगौ नङाब्ला गावजों फैनाय सोरबा सासे लेङाइखौ बुंनानै थांनांगौ जों गासै दिनैनि बे ब्रैथि सावराय जथुम्माया रुफाथि मायथाइनि सायावनो जादों आरो बियो दिनै आगान सुरबाय ब्रैथियाव बिबारबारि गामि बाथौ थानसालि दा हाबाफारि दङ आफादगिरि मानसि लानाय थांबाय बियो ओमफ्राय मेलनि उदावखौ जों गायनानै होगोन आलासि सिनायथि लोगोसे बोसोन ओमफ्राय हाबाफारि बानजायनायनि सोमोन्दै माने हाबाफारि बानायनायनि सायाव सोमोन्दै आरो जों हाबाफारि बानायनो हायाखै माखासे दङब्लाबो जोंनि गेजेराव जोङो थि खालामनो हायाखै बेखौ थि खालामना लानाय जाथों ओमफ्राय रांखान्थि बोखांनाय आरो अनसुंथाइ बावनायफोरनि मुं लिस्ट लानांनाय गामियारिनिफ्राय ओमफ्राय बाजेट खालामनायनि थांखि ओमफ्राय सुजु आफादनि फरायथिनाय सालिख' आर'ज बादायलायनाय बिबान राननाय बिबानखौ राननाय आरो बेनिफ्राय आलासि लाबोनायनि सोमोन्दै बायदि बायदि आरो आफादगिरि बिबुंथिजों लोगोसे सावरायमेलखौ थुंगे होनाय दा बे गासै जिथाखौ गाहाय आफादनि आयदा बायदि लादों बेहाय माबाफोर सोसननाय एबा
सोसननाय आरो दान गोबारै फारसे आखाइ खबना बिनि उनिमा मोसाहारि गिबियावनो बयखौ खुलुमग्रोनाय थाबाय दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव साहा बिस्तानि सिङाव थानाय आफाद बे बिबारबारि जायगानिया गाहायाव जिराय बेनिफ्राय गोजोन मुलिखौ सेराव जिराय बिबारबारि गामिनि मानरेगा आफादगिरि लोगोसे दिनैनि बे रुपथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय दिनैनि आफाद सामलायनो हानाय मानव गेदेर आफादगिरि आदा जोंजों आं गिबि खुलुमनाय थाबाय बेजों लोगोसे बे प्राइमारिनिनो दैदेनलांनो हानाय मानव गेदेर आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बे आफादनिनो माइनाव आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो खोब गोरों धोरोमजों लोगोसे रुपथि मायथाइनिसिम बेजों लोगोसे देउरि आसारिफोरनि खोब गोलाव नङा होमबा सति होनो खोब गोलाव आं इसेबां गोलाव होगोन आं बेखौ ओंथि दङ बेखौबो खोब जिला दुलार बाथौ लाइमोन आफादनि जानानै नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दिनै जा मोनसे गोथार सान बे बानजाय आफाद दानाय बानजाय आफादा गामि गामि दावबायनाय नङा होमबा फैबाय थानाय 2025 मायथाइनि जानो गोनां नोंथांमोननि रुपथि मायथाइ बे रुपथि मायथाइखौ जों माबोरै खुंनो हागोन नङा होमबा बे खुंनायजों लोगोसे जों माबायदि गावनि धोरोमखौ लानानै गावनि हारिखौ लानानै जों माबायदि खालामनांगोन बे बयाबोहाय नोंथांमोना साखा बारा जाना दं आंनि साननायाव बेखौ मिथिना लादों दा जों जुदि रुपथि मायथाइ खुंनांगौब्ला जों जौमोन बैसो नङा होमबा जौमोन बैसो होनना बुङो जों बेखौ 25 बोसोरसिमबा जों जौमोन बैसो बा जोङो देरफुनाय आरो जानाय आरोखि बे समसिम नोंथांमोननि मा होनो सिबियै धोरोमा 25 बोसोर आगान सुरबाय 25 बोसोर जुदि आगान सुरदोंब्ला जों बैनि 25 बोसोरनिफ्राय सिबियै जों खनसे माबायदि रंजागोन बा बे धोरोमखौ जों माबोरै गुबुननि खाथियाव लांनानै बा गुबुनखौ जों बोरै फैनो हानाय जोंनो मोनसे महिनि नांगोन नङा होमबा ओरैनो जों खुंबा जानाय नङा नालाय ओरैनो खुंबा माबायदि खुंनांगोन जों ओरैनो जाला माला खुंबाथ' जों जानाय नङा दानि जिथु मुगा बे मुगाया खोब गोनोखोआरि मुगा नङा होमबा गोनोखोआरि मुगा आरो दा बे मुगाखौ जों जुदि रुजुयोब्ला जों बर'फ्रा आबादारि नालाय दा आबादारियाव जों गोदो मोसौजों मारा नायोमोन ना मोसौजों मागो बालायलाङोमोन आरो खोब गोलाव लंसट जायोमोन दानि जुगखौ जों जुदि नायोब्ला माइ हानाया खोब नांगौबा सानथाम सानब्रैल' जायो माराखौ जों सानसेनो फोजोबनो हायो नङा होमबा हागोन ना हाया हायोना जुदि हायोब्ला बै गोदोनिखौ लानानै दानिखौ लानानै जोंबा दानि जिथु रुपथि मायथाइ जों खुंनो नागिरदों बेखौ जों माबोरै खुंनांगोन आरो बेजों खुङोब्ला समायना खालामनांगौब्ला जेरै हालेवनो थांब्ला लावथि नांगौ होनदों नामा हालेवनो थांब्ला लावथि नांगौ आरो बै लावथिखौ औवा बुरखानि बा औवा माखालनि अबेबा मोनसे लावथिया गाहाम जागोन नङा होमबा जों बेखौ जों बासिनांसिगोन दिनैनि जुगाव बा दानि जुगाव आरो दा जों जुदि मोजां खालामनांगौब्ला बयबो नोंथांमोनाव साफ्रोमबो बेयाव मोनफा मोनफा बिबान दंजोबो आरो ओमफ्राय मोनफा मोनफा बिबाना जाबाय नोंथांमोन जुदि नङाब्ला बे दिनै 25 बोसोर आगाना जायामोन आरो बे दिनै रुपथि मायथाइयाबो जानाय नङामोन दा बेनिखायनो साफ्रोमबोनि गेजेराव बियो नोंथांमोना सासे खोब दैदेनगिरि आरो सासे खोब मोजां रुपथि मायथाइ खुंनो हानाय गोहोआ नोंथांमोननि आखायावनो दंजोबो बे नोंथांमोना जुदि दिनैनि दिनाव जुदि खुङा होननानै जुदि दल थायोब्ला बे नोंथांमोननि आखायावनो थाबाय जुदि आं खुंनो होननानै जुदि बुङोब्ला नोंथांमोना जुदि खुङोब्ला बे नोंथांमोननि आखायावनो थाबाय जुदि जों खुङोब्ला एसे मोजांथ' खालामनांगौ जाहैबाय जिथु मुगाया ओरैबायदि समायना खालामनांगौ जादों दा बेनिखायनो आं सान्दों नोंथांमोननि रुपथि मायथाइया खोब मोजां मोनसे मेहेरगोनां जागोन जिथु बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि खोब गोख्रों
मानो होनबा जि जोङो मोनखांनाय 2023 मायथाइनि जि जानुवारियाव 2024 मायथाइनि नङा होमबा जानुवारियाव नोंथांमोननि बे बियाबावनो जानानै आंबो लाइमोननि बिबानगिरिखौ लाइमोन आफादनि गाहाय बिबानखौ मोन्दों रोंबाबो रोङाब्लाबो आंखौ सायख'ना होदों आरो दा बेखौ नुनानै नोंथांमोननि जिथु बैखौ साजायनायखौ नुनानै खोब फैबाय थानाय रुफाथि मायथाइया खोब मोनसे मोजां महर नुजाफैगोन आं बेखौ नोंथांमोना आसा थाबाय आरो बेजों लोगोसे जोङो दहायनो बुंनांगौ जिथु लावथि नांगौ होनदों बे लावथिया नोंथांमोना होआब्ला बे जानाय नङा बोराइ बाथौआ जा नोंथांमोनखौ अननानै दिनैसिम दाबो दङ थियारि जादों नोंसोर बयबो धोरोम दावहाया दावखा सिला बिरबायदों हनै बर'नि अखोराङा गोसोम दाखा जोमै हनै बर'नि बाथौ धोरोमा Berbalik